उत्तर साउलखांगायाव जाब्रबथाय दैयाव गलांनानै सासे गथ'आ जिउ खहा बे दुखुनांथाव जाथाया सानजौफु समाव नुजाथिदों दैयाव गलांनानै जिउ गोमानाय उन्दै गथ'खौ उत्तर साउलखांगानि मतिस मदाहिनि फिसाजो बनिता मदाहि होननानै मिथिनाय जादों मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै फुंनि समाव सानै लोगोजों न'निफ्राय ओंखारबोदोंमोन बनिता मदाहिया नाथाय दिनै सानजौफु समसिम फैफिनैयाव नागिरो आरो गावनि न'नि उनफारसे फुख्रियाव गोजावना थासारियाव बोखांनो हायो हरखाब उन्दै गथ'नि दैयाव गलांनानै जिउ गोमानाय खौरां मोननानै ओनसोलनाङैनो दुखु मोननाय थासारि जायो আঠটামান বজাত টাউন ওলাই গৈছে ঘৰৰ পৰা তাৰপিছত ঘৰৰ পৰা ওলাই যায় তাৰমানে 12টামান বজাত তাৰমানে ঘৰলৈ আহিল অহাৰ পিছত তাৰমানে মানুহজন তাৰমানে সহায় বিচাৰে নাই তাৰপিছত ইফালে ফিচাৰীত ফিচাৰীত বোলে এনেকৈ পানী পুখুৰী তাৰমানে এনেকৈ মানুহজন তাৰমানে এনেকৈ ওপৰত আছে তাৰপিছত আৰু দেউতাকে আৰু আহি পেলাই এনেকৈ তুলি পেলাই তাতে এইবাৰ মেডিকেলত লৈ আহিল এনেকৈ ভুনিতা ৰয় মদাহি মতিছ ৰয় মদাহি ক'ত আমাৰ ফাদাৰৰ ঘৰ আচলতে উত্তৰ চাউলকাৰাতে তাৰপিছত ছেকেণ্ড আমি তাৰমানে সৰুতে তাৰমানে আমি গুচি গ'লোঁ কাৰণে এইটো মৃত্যু হৈছে পানী পৰাৰ কাৰণে মৃত্যু হৈছে নহ'লে মৃত্যু নহ'লে তাৰমানে মাক দেউতাকে গমেই নাপায় তো গম পাই পিছতহে তাৰমানে দেউতাকে তুলি আনিল কিমান 10 বছৰৰ অলপ পাৰ হৈছে তাৰমানে 3-4 মাহ পাৰ হৈছে 10 বছৰৰ जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relative public school @gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन